22-27 मायथाइनि थाखाय साधारन रां बावजा मैयानिफ्राय जागायबाय 29 जुलाइनिफ्राय 30 जुलाइसिम आरो दिनै जोबनानै थांबाय। जोङो UPL दोलनिफ्राय बिटिआर ओनसोलनि गासै रायजो राजानि जानानै गोख्रोङै जोङो बाहागो लादों आरो जोंनिफ्राय गोख्रोङैनो दानि BPF सरकारनिसिम माखासे गोनां आयदानि सायाव जोङो सोंलु दैखांनाय जादों आरो गोबां सोंलुखौ बिथांमोना फिननाय होदों, गोबां सोंलुखौ बिथांमोना खेंसालियायै एरायदों। दा गासैबो सोंलुनि फिननायखौ बिथांमोना माखासे समाव होजोबनो हायाखै। मैया सोंलु सोंथि सम सोलिदों आरो बेवहाय जोङो गोबां आयदायाव सोंलु सिखारनायजों लोगोसे जोंनि बिटिआर सुक्तिनि माखासे दफाजों लोगोसे NDPनि बारग' मावथिफोरखौ मा थासारियाव दङ, बिथांमोननि केसखौ सिफायनायनि राहा लादोंना लायाखै, NDPनि रन्जन दैमारिजों लोगोसे बेसेबां मानसिया दासिम जेलाव दङ बेफोरखौ जों सोंदोंमोन, नाथाय बिथांमोना तथ्यखौ जोंनो होनो हायाखै। आरो बिटिआर एकर्डनि गेजेरजों गोदानै सोसनजानाय गामिफोरनि जौगालु हाबाफारिनि थाखाय बिथांमोना मा हाबाफारि लादों बेखौबो जों सोंदोंमोन, नाथाय बेखौ बिथांमोना मोजाङै जोंनो रिप्लाइ होनो हायाखै। दा बेनिफ्राय जों बुंनो नागिरदों UPLनिफ्राय जे बिथांमोना थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर गोजोन गोरोबथानि जे दफा, बे दफाफोरखौ बिथांमोना मोजाङै नायबिजिराखै आरो मावनो थाखाय बिथांमोना बेसेबांखिनि राजि जोंहा सम दङ। आरो दिनै मैया बिथांमोना दैखांनाय जि रां बावजा, बे रां बावजानि सायाव जोंहा सावरायनाय दङ आरो जों बे रां बावजाखौ जोङो नायदों मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टखौ, नाथाय बेवहाय बिथांमोना 900 कौटि बिथांमोना बाजेट देखायदों। 900 कौटिनि बाजेट देखायनानै बेवहाय 7 कौटि बिथांमोना डेफिसिट 71 कौटि बिथांमोना डेफिसिट देखायदों। दा बेवहाय जोङो नुदों थांनाय आसाम सरकारनि बाजेटआव BTCनो जेसेबां बाजेट हरदों बिनि बिथांमोना SOPD हिसाबै BTC सरकारनि बा BTCनि SOPD बाजेटखौ बिथांमोना एसे बारायनानै देखायनाय बायदि जोङो नुदों। दा बेखायनो बाजेटनि सायाव जोंहा एसे गोजोननायखौ जोङो बारा जोंनिफ्राय जों देखायाखै।